हेलौ हाबिला नोंना फना मानो नाङा? नेट मोनाखैमोन नामा? आं माबा नै लखिपुर मोनबाय आं नोंखौ फन खालायगासिनो मामोन लायो बेसे गोजान दंबावो नोंसिना लखिपुरनिफ्राय? लोखिपुर मोनबाय होमबालाय बारा गोजान गैला दे 3 किल'मिटारसो दंबावो नों सान्थिपुराव माबा होनना बुं फिफ्लि गारि मोनगोन दे बेयाव सान्थिपुराव फैगोन होननानै फै आं लामायाव ओंखारना थागोन दे फैनोथ' रोंगोन आं लामायावनो थागोन दे बे फिफ्लि गारियानो लाबोगोन दे सान्थिपुर होनना बुंब्ला सान्थिपुर ने दे आं गारि लानानै थांगोन दे माबा जानोना नोंसोरो जानो होननाया मा जानो बुं आं बेनिफ्राय लानानै थांगोन नाङा दे जेबो लाबोनांला जानोबो गोसो गैया आरो नै माने मेगि आरो दावदै लाबोनाय दंखायोमोन दहायनो बेखौनो संना जानो नागिरदों जोंफोरो नांला जेबो लाबोनाङा बेनिफ्राय मायबा बुस्थुफोर नांबावगोन नामा? दे जेबो नाङा दे नोंल' थाब फैबानो जाबाय माबोरै फैनाय मोनासिगोनबो दे थांगासिनो दे आं नों लामायाव ओंखारना था नै आं थांगासिनो फन खालायगोन आं आरो मबाइला एसे नेट मोननाय जायगायाव था फना नोंना नाङानो आं एसेबां ट्राइ खालायगासिनो आरो न'निफ्रायबो आइमोना फन खालायदोंमोननो नोंना फनानो नाङाखै नों मादैमोननो खिन्थाहरबाय? औ खिन्थाहरबाय आं बिराद टेनसनाव दं बिसोरबो फन खालायगासिनो आंखौ मोजाङै दंना गैया मा गैया होननानै नों खेबसे फन खालायनाय आइमोनखौ दे खालायगोन दे नों फैबाय था दे आं थांगासिनो दे मा खालायनो दा हमनानै मोनाखै र' आङो गावसोरा दा थांनो लिंबा थांगोन ना थाङा आंथ' सानदों दा हाबिलामोनखौ लाना थांसै होननानै बे न'आबो सावजाबाय मा जादों मा मादों सोरबा गुसुथुरफोरसो दं नामायो गामियाव रावबो मिथियाखैबो दा बिसोरो मानसिफोरा गैयियावनो न'आ बेबायदि खामना थादोंबालाय सोरबा सुथुरफोरासो खावदों नामा बेबायदि एसेबां गिथावना जायगायाव बिसोरखौ माबायदि दोनो आं बिसोरखौ लानानै थांनांगोन दिनै दा हाबिलासो थाङा होननानैसो बुंगोन ना मायो इसोर गथ'फोराबो दा माबोरै दङ मोजाङै लाखिहाय भगबान मानोथो एसेबां दुखुनांथाव बेफोरबायदि जाथायफोरखौ खालामबाय थायो नोंबो बे गैजारोङै मावरिया सानै फिसाखौथ' एसे सान्थियाव थानो हो भगबान मानोथो बेबायदि आलाय सिलाय खालायबाय थायो दुखु मोनसैहाय आङो भगबान बेबायदि गथ'फोरखौ आलाय सिलाय जानाय नुब्ला मोजां मोना आङो दुखु मोनसैयो गुथालाबा सहैबायना सहैयाखै दा हनै मोनासिगोनानो खोमा दाना थाब मोनाग्राबो जाबाय आबै लैथो आबै सिखिरि देनाय नोंदाखौ फन खालायबावनाय हाबिलाखौ फन खालाय मा जाखोबा खेबसे रायलायबावनो मोननायबा मोजां जागौमोन आङो दे फन खालायबावनाय खेबसे नै फन खालायबाथाय बिसोरखौ फैफानो होफा आंजों रायज्लायनायबा आं बुंगौमोनसो दा बिसोर सानैखौबो लाबोफादो होननानै गुथालखौ बे जायगायानो मोजां नंखाया बेनिखायनो बेबायदि न'फोरानो बेबायदि जादों बे जायगाफोरा मोजां नङा थानाङा बेयाव बिसोरो थानोनो हाथारो दा थाङाबा खिसानि अरफोरा नांनायानो नङामोन खोमा जोंहानाव थानायमोनब्ला इसोरनि अननायावदि मानसिफोरा जेबो जायाखै न'आल'सो खामबाय बाजैया बेयावनो जोंफोर गामियावनो फरायनो हागोन एल पि स्कुलावनो होननानै थांनांला होनना बेसे बुंदोंमोन आं नुदोंना दा थांनानै आलाय सिलाय माबायदि जाखो दा बिमा बिफा गैजा रोङि गथ' थाखा फैसा गैया मा खालायगोन मा मागोन दे दा बिसोर सानैजों मा जाखो आइ जुगामि फैसा बिनो होनाया नोंखौ फन खालायना फैसा बिदो रनिनियाव बिकेन रुवायै फनखौनो खालायनो नागिरखादों आङो थारमाने आं दानिल'सो जुगामि जानानै रायज्लायखांबाय रनिजों दा दसे थानानै हाबिला जानानै रायज्लायनोसै आरो फैसाखौ बिनोसै आरो फैसाखौ 5,000 बा 4,000 बिखा आयै आंनिबा एसेबां हरखाब बांद्राय फैसा बिनाया गाज्रि जागोन 3,000सो बिग्रोनि बि जायखिजाया थाबनो बि फैसा गैया जादों नुदोंना नुवाखै नोङो बेखौथ' नुदों र' आयै जों गाज्रिथ' खालायाखै मा जालायखौ गोसोआनो दसथासो नोंना मा जालायखौ मा गाज्रि जालायखौ दाखालि बावैल'सो बुंबाय माथो फैसा बिगोन माबा बिगोन होननानै मा गोसोआ सोलायलायखौ नोंनालाय बेबायदिबो जायो नामा मानसिया गोसोआनो 10था 12था सोलायबाय थायो दिनै मायबा खालायगोन नो गाबोन मायबा खालायगोन नो बेफोर जेबो जाया मा गाज्रि खालायदोंखाय ओरैनोबाबो रनिया हाबिलाखौ मोजां मोनखायो हाबिलायाबो जुदि अरिजिनेल हाबिलायानो जुदि बिनाव फैसा बिगौमोन बे हरखागौमोन आबालाय माथो गाज्रि खालायदों जेबो गाज्रि खालायाखै आरो जेसेबां फैसा जाबाबो बिसिनि न'निफ्राय जेसेबां फैसा जाबाबो जोंफोर पाप नांखाया मिथिबाय बिसिनि बिमाया ओरैनोबाबो आंनि मेगनखौ लानानै सोलिगासिनो पापिया आंनिफ्राय लानानै फैसाबोथ' होखायाखैमोन बिसोरो आंखौ थगाय थसि खालायना आंनि मेगनजोंनो सोलिगासिनो आरो बिसिनिफ्राय फैसा लानायखौ नों गिनाय मोन्दों बिसिनिफ्राय खर'रफुथि लुथिना लाबाबो जेबो पाप नाङा इसोरा बेबायदि पापखौ पाप होननानै सानखाया दे खालायगोन दे आं नै दा दसे उनावनो खालायनोसै खालाय नङाबा नै साहा लोंनोबो फैसा गैला बायजोआव थांना खालायनि दा जोंफोर माबा हाबिलाजों रायज्लायनानै जिखिनि बाथ्राखौ मोनथिदों बेनिफ्रायथ' जों कारेक्ट बुंनो हागौ बियो एक्सिडेन्टलि जायाखै घटनाया जाथाया बे एक्सिडेन्टलि जाखायाखै
हाबिलाया बुंदों बियो अर जरायना गालाङाखैमोन आरो अरफोरखौ माने अरखौ थांनायनि सिगां बियो खोमोरना गालांखादों होननानै बुंदों थ' फाखा नङाथ' बेबायदि हांगारफोरजोंथ' बेबायदि मोनसे नङाथ' आरो हांगारफोरजों खोमोरना थानाय अरजों आरो नांनोथ' हाया होनबा सोरबा मानसिया सावदों औ बेखौनो सानना लानांसिगोन जोंफोरो एक्सिडेन्टलि जायाखैबा आरो अराथ' गावबा गाव नांनो हाया सोरबा मानसियानो अर माबादों सोरबा मानसियानो सावदों दे सोरबा मानसिया सावबाय दे नाथाय मानो सावखौ बेखौसो नांगौना दा जोंफोरनो जेनेबा बिसोरथ' खर'रपति लाखपति मानसिबो नङा बे गैजा रोङि मानसि बिसोरखौ सावनानै मा मोनखौ होनबा बे सोरबा सुथुरानो जागोन दै नोंसोर आरो माबा सुथुरल' बुंबाय थायो सुथुरालाय मानो माबानो आरो नोंसोर साननाया नाया मानो बिसोर दाखालिसो फैबाय जेनेबा हाबिला दाखालिबावसो फैनाय सिख्ला आरो एसेबां मोजां समायना सिख्लाजोंलाय सोर सुथुर लानो नों सानना नायनाय आरो जेनेबा राजाया बेथ' उन्दै गथ' बेखौलाय सोर सुथुर खालायनो होनबा नोंनि बायदिबा मा औ बुंलाय नोंनि बायदिबा मा जानो हागौ आंनि बायदि माने आंबो सियर नङा दोननाय थेवबो आंनि मेगनजोंनो नुदों जेनेबा मेगनजों नुदों माने सावनायखौ मेगनजों नुवाखै खिन्थु मैया दाख्लैफोर आङो सासे मानसि नुबाय थादों आं जों गामियाव बेबायदिनो थांलाय फैलाय खालामबाय थानाय मिथिबायना नुदों आं मिथिबायना गोसोम बन्दादा मानसिया माबोरैबा सिखावसोमोन ना मायोथाय बियो बेबायदिनो थगायनांगोन बिसोरखौ नङाब्ला आंहासो हमजागोन गोसोम बन्दा मानसि सोर मानसिलाय जोंबो नुवाखै माथो अबाव नुनाय होनबा बियो सिखावसोमोन खोमा बिनो सावदों खोमा औ आंनिबा बेनो गोसोम बन्दादा माबोरैबा बेबायदि नुफेरि मानसि आरो जेनेबा जोंफोरनि मानसि नङा बेखौ आं आरो हरावबो नुबावदों आं हराव माने मोनायाव नुबोदों आं 6टासोआव आंनिबा बेनो नायथिंबाय थादोंमोन नामा अबाव सोरनाव मानसि दं मानसि गैया सिवरना नोङो नुमानाय बे जाख्लानि खोथाखौ फोथायनो बायालै मा बुं मा मायो बेबायदि सिरियास समावबो आरो आं थगायगोन नामा नंगौब्रा आंनिबा बे सिखावानो सावदों जोंसो मोनथिगौ हाबिलामोना जेनेबा गैजा रोङा जेबो गैया होननानै नाथाय बे सिखावाथ' मिथियाना न'खौथ' फाखा नुदोंना बेयो आरो दानाथ' जेनेबा गेस माबा माबि बेफोर थाखायोना बेबो जानो हानाय खिन्थु सिलिन्डारफोर मोनबा फानगोन होननानै खारन दाना जानो गैयाबाबो गेस सिलिन्डार आरो गेसआथ' थाखायोना मदि सरकारा होनाया जानो हानाय बेबायदिबो नाथाय सावखोमानो न'खौ बेखौसो नांगौना औ सिखावा फैबायानो दे सिलिन्डारखौबो जेनेबा लांनो होननानै फैबाय बिसाथ' गेस गैखाया थेवबो जेन सिखावानो हमना लाबाय जोङो सिलिन्डार दङ होननानै हाबबाय न'खौ मानो सावखौ बेलाय आरे बाबा मा थिक ओंखामफोरबो उखैनो हानाय बा मायबाबो जानो हानाय जेनेबा रावबो गैया बेबायदि साननानै जेनेबा उखैनानै संना जाना बेबायदिबो संना जानो थांनो र' मायबा बेबायदि साननो हानायब्रा दा जायखियानो जाया मानो बे मानसिखौल' दा हमनो हानांगौ जोंफोर जाय सावदोंमोन बेसो दा जोंफोरना खामानि दा बे सिखावखौ दा जुदि बिनोबा दैखौ दा माबोरै नागिरना मोननो अबेनिबा मानसिमोन दा नै जेबो साननो गोनां गैया बे मानसिखौ दा नागिरनांगौ जोंफोरो दा जोंफोरनि गामियाव बेफोरबायदि रावबो बेबायदि सुथुर गैखाया बिसोरहा थ' बे गुबुन जायगानिफ्राय फैनाय मानसियानो बेबायदि खालायदों बेनोखा कारेगार बेयाव आरो साननो गोनां जेबो खोथा गैला दा जोंना खामानिया बेनो बे मानसिखौ नागिरनांगौ दोखिखौ बुनांगौ जाख्ला थारखौनो बुंदों नोङो बेबायदिनो खालायनांसिगोन होनबा सक बाजारफोराव थांना खाथि खाला गामिनिफोराव थांनानै सोंहैनांगोन औ अख्रां ना राजा मेगिखौ जासै ना जानोनो गोसो गैथारामोन आं नों जाया जागोन राजा बेखौनो जागोन सानैजों देनो जा गुदाला फैगासिनो नोंखौ मायबा जानो नामा होननानै सोंहरदोंमोन मायबा जाबावनो नोङो चक्लेटफोर जानो जायालै आं आब' खान्दा सारायफोराबो गैला नामा दङ बेफोरो मोजाङैनो दङ माबा दा बेफोरखौ साफा खालायजोबनांगोन दिनै हराव बेयावसो थानांगोन राजा बे न'आव इयाव माबायदि थानो आब' इयावलाय माथो गरम दंलायो न'आनो आरो अख्रांखौनो नुहुरजोबगोन बेबायदिनो सानैसो थानांगोन राजा बे न'आबो वालानो बायलाजोब्बायना आब' हाबिला जोंफोर बेबायदि न' मोननाय नंला न' फाखानि न' फैसा गैयाना जोंफोर मादो लुबावनो आब' बेयावनो थानांगोन नामा जोंफोर बोरै अख्रां नुहुरलायनाय हराव बेयावनो थानांगोन आब' सानैसो बेबायदिनो थागोन राजा माथो खालायबावनो बे न' मोनसेयाव थाजानाय नंलाना आरो बे थोरिफोरा
एसे गब्लंनायबाबो उखुमा गब्लंनायबाबो बेयाव प्लास्टिक होना माबागोन जोंहा होथेगोन। आं बायला न'आव आगोल थायोमोन दा थानो सुखुला आं बेयाव। फाहामना लाफिनगोन ना जोंफोर राजा बेबायदि दुखुनि समाव मालाय माबा नाङानो जेननो नाङानो जेरैबायदि दङ बेबायदिनो नाजाबाय थानांगौनो जुजिनो नाजानांगौ। नै दा जोंफोरजों इसोरा गेलेगासिनो इसोरा जोंफोरखौ नायगासिनो आरो बेसेबां खस्थ' जानो हाबावो आरो जोंबो जुजिबायनो थागोन राजा जोंफोरनिथ' बेयाव जेबो दाय गैयाना। न'आ खामबाबो जोंफोरनिया बे न' गंसेया दङना बेयावनो थागोन जोंफोर बायला जिलाबाबो फाहामना लागोन प्लास्टिक होना लागोन। अखा हाबा सिजोबगोन दस' दैयानो बुंखायो अखा हाबा बेयाव ओइ गरंथिं हाबखायो। प्लास्टिक होगोन दुखु खालायबाय थानाङा नों स्कुलाव थांफिननो हागोन दे बिजाबा माबादोसो खामदोसो जेबो नङा बिजाबखौ दखानाव मोनफिनगोन फैसा हरदोंमोन ना गुरथाला बेजों बिजाब बायगोन जोंहा दे नों गोसोखौ फिसा खालायनाङा। न'आसो खामबाय गोदान लुबावगोन जोंफोरा खस्थ' खालायनानै आरो हायाथ' दंखायोना जोंफोरना हायाथ' खामलाङाखैना न'आसो खामदों। दे जा एसे जा नङाबा लोमजागोन नङाबा आरो नों स्कुलाव थांनो हानाय नङा गाबोन बिजाब बायना लाबोनांगोन ना नोंनो जा गासिखौबो जाजोब। अबाव थांनो? गुथाला सफैसिगोन खोमा आं बेखौ लामासिम लायनो थांनि सिनायाना बे न'खौ। थाब फै आं गियो। औ फैगोन दे नों जाबाय था।